दानानै होनाय गोजोनगोननि सुबुंफ्रा नुनानै आंखौ गोदोनायाव लानाय नोंनि रैरुप माफ्लाखौ बे समाव आर'नाइखौ बारा बुङामोन माफ्ला होनोमोन आरोखि दा आर'नाइ जाबाय आर'नाइखौ हाबाब सना मिजिं आंनि नोंखौ लानानै थिहोबाय नों जोंहानि रुवाथि जानानै बेवनायनो थार्ड प्राइज मोनदोंमोन आरो आं बे खन्थाइयाव मोनसे बेनि उनाव आरो मोनसे लिरदोंमोन आं मास्टार खाथिदोंमोन होनब्ला मेट्रिक पास जाखांनानै हायार सेकेन्डारि पास जानानै हिन्दी मास्टार सखिदारनि अबस्थाखौ नुनानै आंनाव मोनसे स्कुलाव खन्थाइ सोमजिदोंमोन बेखौ लिरदोंमोन आं थाखोआव नेहात नुनायाव नेहात जेरावबो नेहात आंनि बे साख्रि सौखिदारा हिन्जाव नायब्ला खामफ्लाय होजाया दालालजों सिन्थाय नायफिनजाया सिख्लाफोरजोंथ' मोखां जाजाया सौखिदार आं साख्रि मावनायखाय नाथाय मिथिखालैफोर बयबो आंखौ आं नङाब्ला जेबो जाया फांनो खेवनो अफिसखौ हाया बुयोब्ला आं थं थं बेलखौ खारलांगोन गथ'फ्रा गारनानै स्कुलखौ जोब्बाय आरो दा बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों आंनि बिबुंथि बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों